सुंद' लाइफनि गेजेरजों आं बयनोबो मोनसे गोनांथि मेसेजखौ होनो सानदों बयनोबो। आसा खालामो बे मेसेजआ साफ्रोमबोनि थाखाय जोबोद हेल्पफुल जागोन होननानै, साफ्रोमखौबो मदद खालामगोन होननानै आं सानो। दिनै आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों बे समाव जे जोङो बे संसाराव साननैसोनि थाखायल', बे संसाराव जेसेबांखि गोनां गेदेरानो जाया मानो, जेसेबांखि फैसा थाखा गोनाङानो जाया मानो, जेसेबांखि बे संसाराव समायना दुखुथिया गोरिब बा नायनो गाज्रि गोसोम गुफुरानो जाया मानो, बे संसाराव साफ्रोमबो साननैसोनि थाखायल' जोङो। बेखायनो दिनै आं सानो जों साफ्रोमबो बे सैथो बाथ्राखौ मिथिनाया जोबोद गोनांथि। दिनै मानो होनोब्ला दिनै जोंनि गेजेराव नांज्लाय खमज्लाय, बुलाय सुलाय, दावराव, गावजों गाव मुगैलायनाय, गावजों गाव एना एनि, गाव गावनि गेजेरावनो दिनै खौसेथि गैलायै, अनलायनाय गैलायैखौ दिनै जों नुनो मोनो। बेखायनो दिनै आं सानो जे जोङो मानि थाखाय गावजों गाव नांज्लायगासिनो दङ, गावजों गाव दावराव दावसि जालायगासिनो दङ, गावजों गाव एना एनि जालायगासिनो दङ। गाबोनखौ सोर नुदों? गाबोनखौ सोर नुदों? दिनै आं नोंथांमोनजों बे समाव लाइभआव रायज्लायगासिनो दङ, बा नोंथांमोना आंखौ नुदों। नाथाय दा हरनि गेजेराव जों सोर साबैसेया बुंनो हायो जे जोङो गाबोननि समखौ नुनो मोनगोन होननानै? गाबोननि मर्निंखौ, गाबोननि सानखौ सोर साबैसेया दिनै गेरेन्टि होनानै बुंनो हायो जे आङो गाबोन आं सोरजोंबा रायज्लायगोन, बा आं जायजों खोथा होदों आं बै खोथा होनायखौ फुरा खालामगोन होननानै सोर साबैसेया दिनै गाबोनखौ बेफोरबायदि भरसायै फोथायनानै जोङो बुंनो हायो? दिनै जोंनि गेजेराव जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै आं मिथिमोना जे मा बाथ्राखौ लानानै दिनै जोंनि गेजेराव, सुबुं माहारिनि गेजेराव नांज्लाय खमज्लाय, दावराव दावसि, बुलाय सुलाय, नों आं, बेयो आंनि बेयो नोंनि, दिनै आं हमना मोना। दिनै मानसिनि जिउआ थास'लायाव थानाय दैनि समान, मानसिनि जिउआ बारसे बिबारनि समान, मानसिनि जिउआ फुङाव खुनाय खुवानि समान, दानो दं दानो गैया। थेवब्लाबो दिनै मानसिया गावनि दान्दिसेनि समाव थानाय बोलोखौ लानानै, फैसा थाखाखौ लानानै, समायनायखौ लानानै, रोंगौथिखौ लानानै दिनै देरगायो, गोग्गायो, दुगा खालामो। नाथाय गोबां मानसिया बे सैथोखौ बावगारबाय जे बे संसाराव नुनाय मानि गेदेर उन्दै, इभेन नों आं साफ्रोमबो दान्दिसेनि थाखायल'। बेखौ बुंदों फरनार होननानै बुंदों, दान्दिसेनि थाखायल'। बेखायनो आं सानो मानसिफोरखौ नायनानै जे जायफ्रा दुगा दिन्थियो, जायफ्रा गावखौनो गाव गोग्गानाय दिन्थियो, दिनै आं बिसोरखौ नायनानै मिनिनो ओंखारो। मा बाथ्राखौ लानानै मानसिफ्रा एथबां गोग्गायो? मा बाथ्राखौ लानानै मानसिफ्रा एथबां दुगा खोन्थायो? मानो होनोब्ला सैथोआ बेनो, बे संसाराव गोरिबानो जाया मानो, सोरबा माहाजोनानो जाया मानो, सोरबा समायनायानो जाया मानो, सोरबा नुनायाव समायियानो जाया मानो, साफ्रोम मानसिया बे संसाराव दान्दिसेनि थाखायल'। दिनै फर एग्जाम्पलि दिनै आङो गवायाव थायो। गवायाव दिनै आङो इसोरनि खामानि मावगासिनो दङ, राइट? बे गवायाव आङो गोबां गुबुन हादोरनि मानसिफोरखौ आं नुनो मोनो। गवायाव गुबुन गुबुन हादोरनि मानसिफ्रा फैनानै साननै सानथामनि थाखाय, बा मास मोनसे मास मोननैनि थाखाय, 6 मान्थनि थाखाय, 1 इयारनि थाखाय गवायाव फैनानै गोबां फरेनारफ्रा इन्जय खालामफैयो। गोबां फरेनारफ्रा, गुबुन देशनि मानसिफ्रा फैनानै बे गवा स्टेटआव रंजाफैयो, इन्जय खालामफैयो। नाथाय बिसोरनि थांखिया बे गवायावनो थानानै अराय समनि थाखाय रुजुरुमुयै रायजो जानायनि थांखि नङा। बिसोरा गावसोरनि मोनसे जायगा दङ, गावसोरनि जायगानि थाखाय साननाय हनाय दङ, गावसोरनि जायगानि थाखाय मोनसे प्लेन दङ।
बेखायनो बिसोरो बे गवायाव फैनानै साननैसोनि थाखाय बिसोरो रंजायो इन्जय खालामो आरो सम जाब्ला बिसोरो गावसोरनि हादोराव थांफिननो गोनां जायो। दिनै थिग बेफोरबायदिनो मानसिनि लाइफआबो जों साफ्रोमनि लाइफआ दिनै जोङो बे संसाराव साननैसोनि थाखायल' दिनै सोर साबैसेनि लाइफआ सानबैसे जोरगोन सानबैसे थागोन सानबैसे खै बोसोर जोरगोन खै बोसोर थागोन जों बेखौ रावबो बुंस'नो हाया। जों रावबो बुंस'नो हाया। दिनै आं गवायाव दंब्लाबो दिनै आङो बे गवानि थागिबि नङा। दिनै आं गवायाव दंब्लाबो आं बे गवानि थागिबि नङा आरो आंनि गोसोआव अरायसम बा आङो बे गवायाव अरायसम थानाय नङाबो जानो हागौ। मानो होनोब्ला आंनि मेन जायगायानो जाहैबाय आंनि मेन थागिबियानो जाहैबाय आसाम। आङो आसामनि, बेखायनो अरायसम आंनि गोसोआ आसाम बड'लेण्डनि बिसय अरायसम आं सानो, अरायसम आं बिनि बिसय प्लेन खालामो। दिनै आं नोंथांमोननो बेखौनो बुंनो सानो जे सैथोआ मा आरो बै सैथोखौ जों साफ्रोमबो मिथिनाया जोबोद गोनांथि। आं नोंथांमोननो मोनसे बाथ्राखौ फरायनानै फोरमायनो सानदों बेवहाय। बे बाथ्राखौ आं नोंथांमोननो फरायनो सानदों। बेखायनो नोंथांमोना जुदि बे लाइफनि गेजेरजों जिउआव माबा मोनसे सोलोंनो हायोब्ला नोंथांमोना बे लाइफखौ गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे बिसोरबो बे नंगौ आरो सैथो बाथ्राखौ मिथिनो मोनो। बेवहाय फार्स्ट पिटारनि 2:11 सिरियाव बुंदों। फार्स्ट पिटार 2:11 सिरियाव बुंदों, अ अनजाग्राफोर, आं नोंसोरखौ मालायफोर आरो मालायनि हादराव थाग्राफोर बादि बानजायो। बेवहाय मा बुंदों? अ अनजाग्राफोर, आं नोंसोरखौ मालायफोर आरो मालायनि हादराव थाग्राफोर बादि बानजायो। जिउजों दावहा नांज्लायनाय मोदोमनि लुबैनायफोरनिफ्राय गोजान जादो। बेवहाय एनकारेजिं खालामदों। बेवहाय हिन्दीआव बुंदों, हे प्रियो, मैं तुमसे विनती करता हूं कि तुम अपने आप को परदेशी और यात्री जानकर इस सांसारिक अभिलाषाओं से जो आत्मा से युद्ध करती है उस बचे रहो। बेवहाय मोनसे सैथो बाथ्राखौ बुंदों जे मा बुंदों, जों बे संसाराव मालायफोर आरो मालायनि हादराव थाग्राफोरनि समान जोङो। बे संसारा जोंनि अरायबोनि लागै जोंनि जायगा नङा। बे संसारा अरायबोनि लागै थानाय नङा। बे संसाराव गोनां गेदेर, गोरिब गुन्द्रा, समायना साफ्रोमबोनि थाखाय बे संसारा अरायबोनि लागै जोंनि थागिबि जायगा नङा। बेखायनो बुंदों जे गावखौ बे संसाराव मालायफोर सानदो होनदों। मालायफोरनि हादराव थानायनि समान गावखौ सानदो आरो साननानै मा बुंदों बेवहाय, जिउजों दावहा नांनायनि मोदोमनि लुबैनायफोरनिफ्राय गोजान जादो। दिनै बे संसाराव मानसिफ्रा मा थांखिनि थाखाय दिनै थांनानै थाना दङ, मा थांखिखौ लानानै दिनै दावबायगासिनो दङ, जिउ खुंदों, बेखौ जों साफ्रोमबो दिनै मिथिनो गोनां। दिनै मानसिफ्रा बे संसाराव सोरबा गोनां गेदेर जानो सानो, सोरबा फेमास जानो सानो, सोरबा बाख्नाय जानायखौ हास्थायो, सोरबा माबा मोनसे गेदेर मानसि जानो सानो। नंगौ, राइट। बेफोरो बे संसाराव जोङो जानो साननाया जोंनि थाखाय मोजां। मानो होनोब्ला जोङो बे संसाराव थासान्दि जोंनो बेफोरनिबो गोनांथि। नाथाय दिनै जोङो जुदि कुइसन खालामोब्ला जोंनि बे संसाराव थांना थानायनि खारना मा? जुदि नोंथाङा गावखौनो साननानै नायोब्ला नोंथाङा मा बुंगोन? दिनै आङो संसाराव मानि थाखाय सोरजिजादों? आं दिनै संसाराव मानि थाखाय थांनानै दङ? आंनि थांनानै थानायनि थांखिया मा जानांगौ? दिनै नोंथाङा जुदि गावखौनो प्रश्न खालामोब्ला नोंथांनि उत्तरा मा जागोन? नोंथाङा मा फिननाय होगोन? मा नोंथाङा सानो नामा जे आङो बे संसाराव फैसा थाखा खामायनानै मोजां न' बां लुनानै हा हु बायनानै आं अरायबोनि लागै बे संसाराव थागोन नामा? जुदि नोंथाङा बेफोरबायदि सानदोंब्ला नोंथाङा गोरोन्थि सानदों। दिनै जोंनि लाइफआव जोंनि न'खरखौ, जोंनि समाजखौ जोङो दैदेननो थाखाय जों साफ्रोमनोबो फैसा थाखा धोन दौलतनि गोनांथि। नाथाय जोङो बे बाथ्राखौबो मिथिनांगौ जे जोङो बे संसाराव अरायबोनि लागै जोङो थानाय नङा। अरायबोनि लागै बे संसारा जोंनि थाखाय नङा। बेखायनो लोगोफोर, दिनै जोङो संसारनि थाखाय थांना थायाब्लासिनो जि थांखिनि थाखाय नोंखौ आरो आंखौ बे संसाराव दैथायहरनाय जादों, जे थांखिनि थाखाय नोंखौ आरो आंखौ बे जायगायाव इसोरा सोरजिदों, बे थांखिखौ जों साफ्रोमबो मिथिनानै बे थांखिनि थाखाय जोङो थांना थानाया जों साफ्रोमबोनि थाखाय बिबान। दिनै जोङो बेखायनो बे बाथ्राखौ मिथिनो गोनां जे जोङो बे संसाराव मालायफोर
आरो मालायफोरनि हादराव थानायनि समान दिनै जोङो जिउ खांनांगौ जायबायदि मानसिया गुबुन हादराव थायो बैफोरबायदि मानसिया बै हादराव अरायबोनि लागै थानायनि प्लेन खालामा अरायबोनि लागै बे पार्मानेन्टलि थानायनि बे मा खालामा प्लेन खालामा जानो हागौ बे बै जायगायाव हा हु बायनाय नङा बा न' बां लुनाय नङा मोनसे गेदेर प्लेन खालामनाय नङा नाथाय बियो मा जायगानि थाखाय प्लेन खालामगोन मा जायगानि थाखाय बे थांनानै थानो हास्थायगोन जे जायगाया बिनि थाखाय अरायबोनि थाखाय पार्मानेन्ट जे जायगायाव बियो अराय समनि लागै थागोन बेखायनो लोगोफोर दिनै जों साफ्रोमबो मिथिनो गोनां दिनै जोंनि थांनानै थानायनि बांसिन खारनानो जाबाय मोदोमनि लुबैनाय मोदोमनि हास्थायनाय मोदोमनि साननाय हनाय मोदोमनि नुनाय लुबैनाय मानिखौनो दिनै जों मानसिया मोनजानो लुबैयो खालामजानो हास्थायो दिनै जुदि नोंथाङा साननानै नायोब्ला नोंथाङा मानि थाखाय थांनानै दङ मोदोमनि लुबैनायखौ जाफुंहोनो थाखाय ना जोंखौ थिनहरग्रानि इच्छाखौ जाफुंहोनो थाखाय दिनै जोङो जुदि साननानै नायोब्ला संसाराव दिनै गोबां मानसियानो दिनै गावनि मोदोमनि लुबैनाय साननाय हनाय हास्थायनाय नुनाय मानिखौ मोननो लुबैनायनि थाखायसो दिनै मानसिफ्रा दिनै थांना थाना दङ नाथाय मोनसे बाथ्राखौ जों मिथिनाया गोनांथि बे बाथ्रायानो जाहैबाय जोंनि बे संसाराव नुनाय मानि मोननाय मानि हास्थायनाय मानि लुबैनाय मानि गासै बुस्थुआनो सानसे जोबस्रांलांगोन गासै बुस्थुआनो दिनै सानसे नङा सानसे जोंनिफ्राय गोजान जालांगोन आरो बै सानखौ जोङो बुंनो हाया बै साना माब्ला जागोन बै साना माब्ला फैगोन दिनै सानसेयाव साबेसे मानसिया थैखो साबेसे मानसिया दिनै बे संसारनिफ्राय रुंसारि जालांखो दिनै जों हिसाब होनो हाया नाथाय जों इसोरखौ हामबाय होनांगौ इसोरखौ जों धन्यबाद होनांगौ जे बैसोरनि थैनायनि लिस्टआव दिनै जोङो दिनै सानजायासै नाथाय सानसे नङा सानसे जोंनि लिस्टआबो फैगोन दिनै गुबुना दिनै बे संसारनिफ्राय दिनै गोमालांबाय नाथाय फैगौ समाव जोंनियाबो सानसे नङा सानसे लिस्टआव फैगोन बेखायनो लोगोफोर दिनै जोङो बे संसाराव मोदोमनि हास्थायनाय मोदोमनि लुबैनाय मोदोमनि नुनाय मानि जोङो बेखौ मावफुंनो नाजायाब्लासिनो जोङो बेखौसो मिथिनाया मोजां जे जोंखौ मानि थाखाय थिनहरदों आरो जोङो माफोरबायदि बे संसाराव थांनानै थानांगौ दुखुनांथाव बाथ्राया बेनो लोगोफोर दिनै जोंनि बे संसाराव दिनै जोङो गावजों गाव नांज्लाय खमज्लाय दिनै गावजों गाव दावराव दावसि मानि थाखाय बे गाव गावनि स्वार्थि गाव गावनि सेल्फिसनि थाखाय गाव गावनि थाखाय दिनै मोदोमनि थाखाय मानसिफ्रा थांनानै थायो नंगौ दिनै जोङो मोदोमनि थाखायबो थांनानै थानांगौनि गोनांथि दिनै जोंनो फैसा थाखानिबो गोनांथि जानाय लोंनाय गाननाय जोमनायनिबो गोनांथि नाथाय मोनसे बाथ्राया जोंनि थाखाय गोनांथि बेनो जाहैबाय जोङो बे संसारनि थाखाय अरायबोनि थाखाय नङा जोङो बे संसारखौ जोङो सानसे नङा सानसे गारलांनांगोन अब्ला जोङो मानो संसारनि थाखाय गावजों गाव मानो नांज्लाय खमज्लाय संसारनि थाखाय मोदोमनि थाखाय दिनै जों मानो गावजों गाव एना एनि गावजों गाव मानो दावराव दावसि दिनै बेवहाय बुंदों जे जिउजों दावहा नांज्लायनाय मोदोमनि लुबैनायनिफ्राय गोजान जादों बुंदों मोदोमा अरायसम संसारनि फारसे मानसिखौ बोयो मोदोमा अरायसम मानसिखौ स्वार्थनि फारसे बोयो मोदोमनि लुबैनाया अरायसम इसोरनि बेरेखायै बोलाङो मोदोमनि लुबैनाया अरायसम पापनि फारसे बोलाङो बेखायनो बुंदों जे मानसिया गावनि लुबैनायजों गावनि हास्थायनायजों गावनि साननाय हनायजों बोजायै आनजादाव खोख्लैयो होननानै बुंदों आरो बै लुबैनायानो सानसे पापखौ सारियो आरो पापा जेब्ला रायो अब्ला थैनायखौ उजियो होननानै बुंदों दिनै मानसिया गावनि लुबैनाय गावनि हास्थायनाय गावनि नुनाय मानिखौ मोनजानो लुबैनानै दिनै थांना थानानै दङ बिनि थाखायनो दिनै मानसिया आनजादाव गोग्लैनानै दङ बिनि थाखायनो दिनै मानसिया लाइफआव जिउआव सान्थि गैयि जानानै दङ दिनै सोरबा नुदों जे बे ओरैबायदि गानदों सोरबा बुङो जे बियो ओरैबायदि सना गानदों ओरैबायदि मोजां ड्रेस गानदों ओरैबायदि बाइक लादों ओरैबायदि मबाइल लादों ओरैबायदि जायो लोङो ओरैबायदि कलेज स्कुलाव बियो फरायो ओरैबायदि बिस्रा न'खराव ओरैबायदि कन्डिसन होननानै दिनै जोंनि गोबां मानसियानो मालायनि मोदोमनि लुबैनायखौ नुनानै मालायनि मोदोमनि गाननाय जोमनायखौ नुनानै संसारनि थासारि संसारनि समायनायखौ नुनानै दिनै मानसिया गावनि थांखिखौ बावगारलांबाय दिनै संसारा मोनसे चेलेन्ज जालायदों चेलेन्ज मानि चेलेन्ज मोदोमनि चेलेन्ज मोदोमनि हास्थायनाय मोदोमनि लुबैनायनि चेलेन्ज दिनै बे संसाराव
बेखायनो लोगोफोर आं नोंथांमोननो फोरमायनो सानो मोदोमनि हास्थायनाया मोदोमनि लुबैनाया अराय सम जोंखौ सान्ति गैयि खालामो अराय सम जोंनि जिउआव सुख गैयि गोजोन गैयि हामजानाय गैयिखौ लाबोयो अराय सम गावजों गाव एना एनि अराय सम गावजों गाव दावराव दावसिखौ लाबोयो मोदोमनि लुबैनायानो दिनै मोदोमनि हास्थायनायानो दिनै गावजों गाव सिनायलायखौ लाबोदों गावजों गाव दावराव दावसिखौ लाबोदों नोंबा आंबा नोंखौ दिनै लाबोदों दिनै मोनसे हारियावनो मोनसे जाथियावनो मोनसे न'खरावनो मोनसे समाजावनो दिनै दावराव दावसिया जानानै फैदों मानि थाखाय मोदोमनि लुबैनाय मोदोमनि हास्थायनाय संसारनि लुबैनायखौ मोननो लुबैनाय बेफोर गासैबो दान्दिसेनि थाखायल' बेफोर गासैबो साननैसोनि थाखायल' बेखायनो बुंदों जे जिउजों दावहा नांलायनाय मोदोमनि लुबैनायनिफ्राय गोजान जा लोगोफोर मोदोमनि लुबैनायनिफ्राय गोजान जा दिनै आं नोंथांनाव सोंनो सानो नोंथाङा मा जिउआव सिमां दङ दिनै मानसिया गावनि केपासिटिनिख्रुइ बांसिन सानो गावनि केपासिटिनिख्रुइ बांसिन हास्थायो गावनि केपासिटिनिख्रुइबो बांसिन लुबैयो बेफोर गासैबो मोदोमनि लुबैनाय बेफोर गासैबो मोदोमनि हास्थायनाय बेफोर साननैसोनि थाखायल' लोगोफोर बेफोर साननैसोनि थाखायल' दिनै जोङो सनानि फालेङाव उन्दुदोंब्लाबो दिनै जोङो मोजां दामि ड्रेस गानदोंब्लाबो दिनै जोङो मोजां जादों लोंदोंब्लाबो मोजां बिल्डिंआव थादोंब्लाबो दिनै जोङो मोजां न'खर दानो हादोंब्लाबो बेफोर गासैबो साननैसोनि थाखायल' बेफोर साननैसोनि उनावनो गोमालांगोन अब्ला जोङो मानो बेफोरनि थाखाय गावखौ थैसोमनो जोङो फरेनार जों साननैसोनि थाखायल' बेवहाय परदेसि होननानै बुंदों जों साननैसोनि थाखायल' बे संसाराव आलासि महरै जोङो बे संसाराव दङ आरो माब्ला जों बे संसारनिफ्राय लांजागोन माब्ला जों बे संसारनिफ्राय गोमालांगोन बेखौ रावबो बुंस' हाया रावबो मिथि हाया अब्ला जों मानो गावजों गाव दावराव जालायनो गावजों गाव मानो खौसेथि गैयाब्लासिनो बे संसारनि थाखाय मोदोमनि लुबैनायनि थाखाय मानो जों गावजों गाव एना एनि जालायनो लोगोफोर दिनै मोदोमनि लुबैनायनि थाखायनो दिनै संसारनि थाखायनो दिनै जोंनि जिउआव एना एनि दावराव दावसिया दिनै नुजागासिनो दङ बेखायनो दिनै आं नोंथांमोननो लास्टाव मोनसे बाथ्राखौ आं बुंनानै फोजोबनो सानो लोगोफोर संसारनि गोजोननाय संसारनि गाननाय जोमनाय संसारनि समायनाय संसारनि गेदेर जानाय बेफोरखौ जोङो दोनथ'नानै जे थांखिनि थाखाय दिनै इसोरा नोंखौ आरो आंखौ बे संसाराव थिनहरदों जोङो बेखौसो नागिरनांगौ बेनो जाहैबाय अननाय रंजानाय गोजोननाय सैसोनाय गाहाम जानाय मोजां जानाय फोथायजानाय गुर गनाय जानाय गावखौ हमथानाय गावजों गाव अनज्लायनाय गावजों गाव गुरै जानाय गावजों गाव सैसोनाय गावखौ हमथानाय फोथायजानाय जानाय सान्थि गोजोन अनज्लायनाय बेखौसो दिनै जोङो बे संसाराव नागिरनांगौ बेखायनो लोगोफोर आं बयनिसिमबो दिनै खावलायो बे संसारनि साननैसोनि जिउखौ लानानै साननैसोनि समायनायखौ लानानै साननैसोनि रंजानायखौ लानानै साननैसोनि फैसा थाखाखौ लानानै गाननाय जोमनायखौ लानानै जोङो गावनि अथरिटिखौ लानानै जों मानो देरगानो मानो जोङो गावखौ दुगा दिन्थिनो मानो जोङो गावखौ थिफुदला दिन्थिनो मानो लोगोफोर सानसे नङा सानसे बेफोर गोमालांगोन बेखायनो दिनै आं बयनिसिमबो हास्थायो जेसेबां हायो जिउआव गुरै जा जेसेबां हायो जिउआव अनज्लायनो नाजा जेसेबां हायो फोथायजानाय जा जेसेबां हायो रंजा गोजोनै था गावजों गाव खेमा होज्लाय गावजों गाव गोरोबलायनानै था जाहाथे जोङो बे संसाराव जेसेबांखि दिन थाया मानो जोङो बे संसाराव अनज्लायनाय आरो गोरोबलायनाय सान्थि गोजोनखौ लानानै जोङो संसार दानो हायो अनज्लायनाय आरो सान्थि गोजोन खुसिखौ लानानै जोङो बे संसाराव जोङो संसार दानो हायो आरो जेब्ला जोंनि थांनाय समा फैयो अब्ला जोङो आलो गोजोनै बे संसारनिफ्राय गावखौ बिदाय होनो हायो नङाब्ला मा लाब लोगोफोर आं नोंथांमोननाव सोंनो सानो नङाब्ला मा लाब
बे संसाराव साननैसोनि थाखाय दान्दिसेनि थाखाय जोङो बे संसाराव फैनानै जुदि बे समखौबो जोङो गावजों गाव एना एनि जाज्लायनानै गावजों गाव जोङो सुथुर जालायनानै गावजों गाव जोङो अनज्लायनाय गैयि जालायनानै नोंबा आं आंबा नों तु मे मे जालायनानै जुदि जोङो बे संसाराव दान्दिसेनि साननैसोनि जुदि जोङो जिउखौ जुदि जोङो मोजाङै जुदि बाहायनो रोङाब्ला गोजोन खुसि जोङो अनज्लायनानै थानो रोङाब्ला गोजोन खुसियै जोङो संसार दालांनो रोङाब्ला अब्ला बे संसाराव थांना थानायनि मा लाब जोंहा मा लाब बेखायनो लोगोफोर आं बयखौबो बेखौनो बुंनानै एनकारेजिं खालामनो सानो बे संसारनि थाखाय जोङो थांना थायाब्लासिनो जोंखौ थिनहरनाय जोंनि इसोरनि थाखाय जोङो थांनानै थानि आरो बे संसारनि जोङो समायनाय रमायना गाननाय जोमनाय फैसा थाखा धोन दौलतखौ लानानै जोङो दुग्गायाब्लासिनो गोग्गाया खालामाब्लासिनो जोङो गाबोन मावगोन होननानै गावखौ दुग्गायाब्लासिनो फै जोङो गावजों गाव अनज्लायनानै थानि गावजों गाव जों गोरोबनानै थानि गावजों गाव जोङो नेवसिलायाब्लासिनो गावजों गाव जों खौसे जालायनि अब्लानो बे संसारा सोरगो बायदि जागोन बे संसारा सोरगो बायदि जागोन आरो आं मोनसेखौ खावलायबावो जोङो मोदोमनि थाखायल' थांना थायाब्लासिनो जोङो जिउनि थाखाय थांना थानि मोदोमा अराय सम जोंखौ पापनि फारसे बोलाङो मोदोमा अराय सम जोंखौ संसारनि फारसे बोलाङो गाज्रिनि फारसे बोलाङो बेखायनो अराय सम जोङो जिउजों दैदेनजानि जिउआ अराय सम इसोरनि गोथारनि फारसे बोयो जोंखौ अराय सम इसोरनि लामाजों जोंखौ दैदेननो हास्थायो नाथाय मोदोमा जोंखौ अराय सम संसारनि फारसे गाज्रिनि फारसे पापनि फारसे जोङो हास्थायनाय लुबैनायनि फारसे जोंखौ बोलाङो बेखायनो दिनै जोङो संसाराव सान्थि गैयै जायो संसाराव जोंनि आखायाव जोंनि न'खराव गासैबो थासेयावबो जोंनि जिउआव सान्थि गैयै जायो मानो होनब्ला जोंनि जिउआव तृप्त होननाय मोनसे गोजोननाय थोबाय होननाय बाथ्राया जोंनि जिउनिफ्राय गोमालाङो मानो होनोब्ला जाय बायदि मानसिया मोदोमनि हास्थायनाय लुबैनायखौ जाफुंहोनो नाजायो बिनि थाखाय थांनानै थायो बिसोरनि लाइफआव मोनसे तृप्त मोनसे थोबाय होननाय मोनसे जाबाय होननाय मोनसे बाथ्राया जोंनिफ्राय गोमालाङो बेखायनो अराय सम जिउ आरो जोंनि देहानि लुबैनायजों अराय सम दावहा नाङो अराय सम बिसोर मोननैजों दावहा नाङो मोदोमा अराय सम जोंखौ पापनि फारसे संसारनि फारसे बोलाङो आरो जिउआ अराय सम इसोरनि फारसे सोरगोनि फारसे बोलाङो बेखायनो जों साफ्रोमबो बे संसाराव मोदोमनि थाखाय नङा संसारनि थाखाय नङा नाथाय जिउनि थाखाय सोरगोनि थाखाय जोबनाय गैयै गोथांनि थाखाय सान्थि गोजोन अनज्लायनायनि थाखाय जोङो थांनानै थानि बेखायनो गावजों गाव मुगैलायाब्लासिनो गावजों गाव नासयलायाब्लासिनो गाव गावखौ थिफुदला दिन्थियाब्लासिनो गाव गावखौ दुगा दिन्थियाब्लासिनो जोङो बे संसारनि थाखाय जोङो थांना थायाब्लासिनो जों गावजों गाव खौसेयै अनज्लायनानै सोरगोनि थाखाय थांना थानि जायहा जोंखौ थिनहरबाय बेनि थाखाय जोङो थांना थानि अब्लानो बे संसारा सोरगो बायदि जागोन बे संसाराव सान्थि आरो गोजोना फैगोन अनज्लायनाय थासारिया फैगोन बेखायनो बेखिनिखौनो बुंनानै आं साफ्रोमबो एनकारेजिं खालामो फै लोगोफोर जोङो मोजां मानसिखौ नागिराब्लासिनो जों गावनो मोजां जानो नाजानि मोजां मानसिखौ जोङो नागिराब्लासिनो गावनो मोजां जानो नाजानि बे बोसोरनि गेजेरजों इसोरा साफ्रोमखौबो बोर होथोंसै गड ब्लेस इउ अल एन्ड गुड नाइट